हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। नै दिनैहाय कातिगासा। बेनिखायनो आं दायो नारेंखल, खुसेर ओमफ्राय बिबार खानानै दोननोसै। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बेनिफ्राय दा मोनायावहाय थांसिगोन आरो फोथाराव गासा सावनो। थालिर, खुसेर, आपेल, आङो नारेंखल लेमनोसै। बेखौ इयाव सुस्रादो नामा?
थालिर रेडि जाखाबाय। दा जोंहा बिमाया औवा दानदों। फोथारावहाय थाइगिरखौ औवायाव थुनानै होनांगौ नालाय। सानथिं बाथिं जों फोथार मोनफैबायानो। बाबाखौसो नेगासिनो दं। बाबायाबो औवा दाननानै लाबोबाय दं। बेनिफ्राय जोंना फोथारा गोजानथार नालाय सानथिं बाथिं थांनानै फैबाय, नङाबाथाय मोनाबाथाय लेवार बायो होननानै। जों थांबाबो जा सान्दुंमोन। थाबनो थांनानै माइफोरखौ नायग्रोनानैसो गासाखौ सावगोन आरोना। जोंहानि सिगां सोरबा सोरबा थांबावदोसो मालाय। माइआ जि गोजौ गोजौ बेखिनिया। फैजानो हायसिन एसे बांसिन जायो गोदो। माइआ रद' रद'। सोरानि मोनयो? अ देबरानि बंगबन्धुआ जामारो बिदि नों साना जा गोजौ जानानै। हाग्रा बारि जायो। ओंखायनो हाइस गोजौल'सो जौदो। मा नोंथो होनो मोनसे plastik gesang bola. yang mana kita nggak malu kabai gitu tawa dongna gila ang sokon do hot aham mungkin siang